फुरा जोंहानि थाइजौआ हामानि थायखायो आरो नै हायाव नांथारसै बेथ' बावला बेफोरखौ नायदो नै गुड मर्निं गाइस नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय आंनि बिएन बड' ब्लग इउटुब चेनेलाव दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरो गाइस दिनैनि भिडिअआ मारै जायो मारै जाया नोंथांमोना जोबजासे नायलांबाय थादो माने आं दिनै न'आव थानानै भिडिअ खालामगोन आरो न'आवनो माखासे माने गोबां खामानि दं बेफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामनानै नैबे भिडिअखौ लाबोबाय गोबावथार जाबायमोन भिडिअ लाबोयैया ओमफ्राय भिडिअखौथ' आं आपल'ड होनो हायाखै कन्टिनिउ माने होनोबा बिराद प्रब्लेम थायो आरो पार्सनेल प्रब्लेम बेनि थाखायनो भिडिअखौ बानायनाय जायासै बिराद गोबावनि उनावसो मोनसे भिडिअ होनाय जाबाय आरो ओमफ्राय ओरैहाय नै बिबार दं आरो आं न'आव दं नालाय ओरैबो जोंनि दैखरनियावनो नैबे इन्ट्र' भिडिअखौ लाबाय नुदोंना नुवाखै नायनो हागोन आरो ओरै नैबे बिबार दंमोन ओरैबो अब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांदो गासिखौबो नुलांजोबसिगोन आरो ना मा होनो नोंथांमोननो मोनसे माबा देखायना जोंनि नायनो हागोन आरो नै आं माबेसिङाव हाबदों हाग्रा सिङाव नै थाइजौ फिथाइजोब ओरैहाय फकास जायासैब्रा केमेरायानो मारै नुदों नै जोंनि थाइजौ बिफां आरो जाय जानोबा नै थाइजौ फिथाइयानो बा हा गुदिमानि दङ नै नायनो हागोन गाइस वाव फुरा जोंहानि थाइजौआ हामानि थायखायो आरो नै हायाव नांथारसै बेथ' बावला बेफोरखौ नायदो नै बिलाइ फुरा थाइजौजोबखा आरो बे थाइजौखौ सोरबाफोर मोनजानांगौबा खेबसे बोरैबाफोर जादावबानो दैनिक जाबाय थागोन लुगैखागोन आरो एडिक्टेड जाखागोन नैबे थाइजौ फिथाइजों डेन्जार गोथाव नालाय फुरा एडिक्टेड खालामनो हाखायो आरो नैबे थाइजौआ गाइस दिनै न'नि खामानिया नैबेखिनियानो आरो माने नैबे दंफांखौनो कालार फुननो नागिरदों नैबेखौनो नैबेखौ फुनगोन उड अइल बेखौ कालार होनो नागिरदों आरो आं ओइहायबो दं बै थिं खोबनायाव बेखौ गासिबो होजोबनांगौ कालार दिनैहाय बेखौनो कालार होजोबनोसै आरो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामसै दिनैनि भिडिअआ अब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासे खिनिखौ नायजोबबानो जाबाय आरो गासिखौबो गोसो होनानै नायदो बयबो सापर्ट खालामलायदो आरो बेखिनियानोसै अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै जों सुरु स' गाइस आं दायो रं फुनगासिनो आरो मास्टार फुनबावनांगौ दंबावो एसे माने रङाथ' बारा गैला नै बेखौ फुनबावनांगौ आरो उफाय गैया न'आव खामानि मावाबानो दासान्दि थ' गाइस दाथ' जोङो रंखौ फुननाया फुनबाय बेखिनिखौनो बिराद जामहोजोब्बाय आरो थारमाने रं दांनाया दुंखावजोबखायो नायजाखाला ओमफ्राय नै बेखिनिखौनो फुनखांजोब्बाय जोङो ओरै बेक साइडआव नुनायखौ ओमफ्राय रं थोआसै आरो फुनबावनांगौमोन रं लायगोरनानै उनावसो फुननांसिगोन दाहायफोर बेलासिफ्राव दाथ' फुङावनो दं नालाय ओमफ्राय नायनो हागोन नै
बेखिनिखौ जों फुनखांजोब्बाय आरो नैबेखिनिखौ नै गासिखौबो बेखौ फुनखांजोब्बाय ओमफ्राय दा रं लायबावनानै माखासेखौ फुनसै ओमफ्राय दिनै आं न'आव मा मावदों बेखौ नुखाबाय गाइस नोंथांमोनहा माने बेफोरखौनो मावबाय आरो एसे ओरैनो थास्लायस्लाय माने ओंखामखौ ओरैनो जानो लाजिनांगौ नालाय बोथिसे ओंखामखौ न'आव ओरैनो जानो लाजिनांगौ माने मोनसेसो फिसा मावाबा बोरैथो ओरैनो जानो नङा होमबा बेनिखायनो एसे बेखौनो मावसाबबाय आरोखि ना मा होनो ओमफ्राय दाथ' रं गैला नङाबा फुनबावोमोन फुननाया फुनजोबबावनांगौ माखासे दं गेजेर नांनानै बारखाबाय आरो थारमाने एसेल'सै फुनबावनांगौआ लागाय जोंना सासे फुख'गासिनो नै ओरैनो हरलाय ओमफ्राय वाव फुनदों नों रं फुनदों माबायदिब्रा मोजां ना ओमफ्रायहाय जों रंखौ दिनै बेजों आंजोंनो फुनदों आरो नाहरलाय ओरैनो हरलाय बस बियो बस बडिखौ नायदोब्रा बडिखौ देखायलाय वाव बडिफ्रा बेजों आंजोंनो लागायदो आरो फुनदों माने आन्दारि बेयो जोंनावनो फैबाय थाखायो माने गामिनिनो आरो जोंनि ओमफ्रायहाय लोगोफोर नोंथांमोननो दिनै बेखिनिखौनो शेयार खालामबाय आं जोंनि दैखर सेरावनो दं नै बिबार बारियाव आंनि स्मल गार्डेन नायनो हागोन नै बेरेयाबो बिदै सोबफैलायो आयै बिरबायसो माने होना हरनाय जाबाय आंनि बिबारनि बिदैखौ सोबफैदों बियो साला ओमफ्राय आं फुङाव सिखारबाथाय बे बिबारफोरखौनो नुयो आरो फ्रेस मोनलायखायो फुङाव सिखारनानै समायना रमायना बिबार बारिनि गेजेराव हाथाय मानजियो नालाय आं ब्रास बेयावनो ओमफ्राय नै नायनो हागोन आरो बेरेया नै ए साला गावस्रा गायनानै लानो रोङा ना मालायनि बिबारखौबा बिदै सोबफैयो सोबनानै थांजोबसिगोन बे अब्ला गाइस नोंथांमोना दिनैनि आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों माबायदि मोनाखै कमेन्ट खालामबानो जाबाय बरिंआथ' मोनखागोन मानो मोना जानो ओरैनो आं खामानि मावनायखौसो देखायदों नालाय जास्ट ओरैनो भिडिअ लाबोया गोबाव जानायखाय नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय ओमफ्राय थारमाने नेक्स्ट भिडिअआ थाबैनो फैगोन मोनसे ब्लग भिडिअ फैगोन गाइस नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय धामाका भिडिअ बुम बाम भिडिअ फैगोन गाइस थाबैनो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामलायबानो जाबाय आरो सापर्ट खालामबानो डेन्जार भिडिअ फैगोन लासैनो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै मानो होनोब्ला माने माबायाबो जोंना रं फुननांगौआ जोब्बाय नालाय माने रंआनो जोबनानै होबाय फुनफुबाय थानायावनो स्लिम माने अभारसो फुनफ्लांखो ना माखो माने एसे मोनसे द्रामल' लाबोखादोंमोन आं बे द्रामा जोब्बाय ओमफ्राय दा लायनानै फुनफिनसै जों आरामसो ओमफ्राय भिडिअखौ आं बावनो फोजोबनोसै गाइस नोंथांमोनाथ' बे फुनबाय थानायखौलाय मा नायनो बरिंनो नङा होमबा ओंखायनो दा आं गोदान मोनसे भिडिअखौ थाबैनो लाबोगोन नोंथांमोननि थाखाय बम बाम नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय फुल सापर्ट बिबाराबो रानबावबायलै बेरे सोबै बेफोरबायदि रानो लरायो माने अब्ला गाइस दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो लाइक शेयार साबस्क्राइबखौथ' खालामखानांगोन अब्ला भिडिअआ बेखिनियानोसै जाय आंनि भिडिअखौ नायदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर अब्ला बाय नेक्स्ट भिडिअआ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन।